लोगोफोर ओंखारलायबाय दा फुंनि 6:50 जाबाय आरोना टाइमा ओमफ्राय नै आंनियाव लादो गाइखेर दं आरोना इयाव गाइखेर दं ओमफ्राय सेखा लादो ओमफ्राय दिनै माने आङो माने दानि आदा लाहानाव माने बाथौ दुमगोन आरोना इयाव फैदो ओमफ्राय गाइखेर लाबोखाबाय आंनो लोगोसे फैनायजों लोगोसे ओमफ्राय दा ओंखारबोखाबाय आरोना दा फुंनि 6:50 जादों नालाय ओमफ्राय दा फुङावनो फैखाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैगोन बाथौ दुमनायखौ बोरै दुमो आरो बोरै बाथौखौ गायो बेखिनि एसे जेसेखिनि हायो आं एसेखिनिखौ देखायसिगोन नोंसोरनो थ' गाइस भिडिअखौ जोबनायसिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' दिनैनि ब्लगाव नुनो मोनगोन बाथौखौ गायनाय आरो बोरै मा खालामनायखौ एसे देखायनो नाजागोन आरोना आंनि ब्लगावनो थ' नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ जोबनायसिम सेखाया गोबावलै बबे मोनसेयाबा गोदै जागोन दा गोदैया जायबो गोराथार ख्लाब होनलायनो मोजां खोमा मोजाङाथ' मोजाङानो मोनसेयाबा दा गोदै जागोन कालाराबा सब एखेयानो गोजा संना कालारखौ नायसनो अबे साबसिन जागोन कालाराथ' मोजां गेजेरनियानो जाखागोन गोजौनिया खस्थ'द्राय जागोनलै जिबाबो जायो फाननो गोनांखौ लाना हो फिसाबाबो जायो ओरै जाग्राफोरालाय मा दङ दालिजों संलाय हा राङालाव नैलाय मा औ राङालाव मटरदो आलु ओमफ्राय इयाव मा दं इयावबो एख'आनो गैयासं राङालावसो बानलु बाथोन बानलु एरै दङ ओंखाम नैयाव ओंखाम एख'आनो गैला जाबाय समाय वा साफा मोजां नुलायबाय जाबाय साइड बेरायाबो जाजोब्बाय नै साइड बेरा जाजोब्बाय बाथौखौबो दुमजोब्बाय आरोना नै Mada angni Jamni badi gua bagia sanaya gesirku nahorlanai sandanai ger musra sanaya gesirku nahorlanai sandanai lama tang gidi sa gigang ya udah gedung hobi jayin Boria Maka musajis Ilo inung nasa Deh Macam mana
मा जाखो हमि दे